दं आरो सोरबा सिख्लानो मेसेज लिरगासिनो दंमोन ओइ बापरे जोंहा महाराजाया मालाय गोसथोलायनो रोंबाय सोर महारानिनो लाइजाम लिरगासिनो बन्धु दं सोरबा आंनि अननायखौ बुजिनो रोङै दे मानो फन हरामोन जोंनाव फैलाय आंखौ नायनो फैदों दिनै हैद नंगौना नङाब्रा मा जानला मोनला बुङो मानो नङा जालाबायनो गोख्रैनो जोंनि लांगोनासिम फैनानै गसंनानै थाफै आंनि गोसथोफ्लानाय बयफ्रेन्ड जानानै गोसथोनोबा थोथाथोब्रा मा थोख्लानो बेलाय ओइ बावदा बुंबाय थाना नोङो गोख्रै फै आइ मा जातनि सिख्लालै बे दासिमबो बुजिनो मोना बिनो आंनि फिसाजोआ जोबोद लाजि गुसुथार मा मुं नानि फामि बर' आदै फिथाइया गोथावथार जादों फिथाइया दखाननिफ्रायसो लाबोनाय मादै बिदिनो जानला मानला बुंखायो बियो फिथाइया गावनो बानायनाय थांनाय नोंनि खथा सिङाव सानैबो सावरायहै मा सानबाय थाखो नानि हा जेबो नङा फै सिङाव दे होमबालाय आदैमोन आंबो दान्दिसे फरायसालियाव थांना फैनि औ थांनानै फैथां दाहाय ओंखामखौ गासिबो बेहायनो जानांगोन थाब फैब्लानो जाबाय जोनोम ओइ जोनोम माखौ मुसुखा बायदि गसंबाय थाखो नोंलाय हैद सार फामिनि खोथाखौलाय मा बुंबावोब्रा लांगोनायाव आंखौ बेबादिनो गसंनानै थाबाय थानो थिनदों फाग्लि फाग्लि दे गसंबाय था दे आंनो जागायनोसै ओइ सेंग्रा बै खिरखिजों नायहरलाय मा नुदों लांगोनायाव मोनसे मुसुखा मुसुखा नङा फाग्ला बे आंनि बयफ्रेन्डसो नोंखौ जमनानै दं बुनो थाखाय लामायाव हा नंगौना नङारा नंगौना नङासो बुंबावदों दहाय नोंनि सेराव जिरायनाय मटा ताग्रा सेंग्राया नुवाखिसै नों बेखौ औ नुदों नोंनि बिदा जाखागोन बिदा बेबो आंनि बयफ्रेन्डसो आइया सानै मा सानै आरो साथामसो दंबावो आंना आं अहायाना आइया माबायदि सिख्लालै जानाय नङालै आंजों ओइ आइया राफा जानाय नङालै बेवहाय थुदो सानै गोसोथोलायदोंनो सोर सेंग्राया लांबावगोन बे गथ'खौ आं लागोन आं दंना र' फाग्ला आरो जग दागालासिनो सानै साथाम बयफ्रेन्ड सिमां गोरलै नुलांबाय बिदिनो ओमफ्राय साबेसेखौ बेबायदि केन्सेल खालामबाय था नोंलाय जेब्लायालागि गावनि फसायनायखौ मोना दासिमबो गावनि फसायनायखौ मोनाखै आरो नों मोननायाथ' मोनदों नाथाय बुंना लानोसो हायाखै देलाय बुंलाय सोर बे सानफ्रोमबो आंनि मेगननि सेरावनो थायो आंजों सावरायो आरो बेनो जाबाय फैनायसाय आंखौ एसे जायगा बेरायहो